दा बेबायदि कन्डिशनाव फैबाय अ आच्छा सिगाङाव माने बेबायदि अबस्थायाव गैयामोन अ थाबायनो हायामोन गोग्लैयोमोन आथिङा गुद्रुनाय जायोमोन आथिङाबो गुले गावनो एसेब्लाबो सेन्स लानानै थाबायनो हानाय अबस्थायाव सफैबाय आरो दायो ओरैहाय नै मालिस खालामगासिनो दं आरो ओरैबो ओरै फुरा एक्सारसाइज बायदि बहुद मानसियानो मोजां जाबाय आरो दै नोंथांमोनाबो बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैसोनानै दंब्ला सायोबो आरोना बेखौ दा मोसन स्टिमुलेट खालामगासिनो दं अ आच्छा आच्छा थाबायनो हाथारामोन एकदमबारे थाबाय थायोमोन आच्छा खोनांगौसोमोन सानै हमनानैहाय गोबां मानसिफोर हामबाय खुलुमबाय बयनिसिमबो दायो आङो नोंथांमोन बयनिबो सुबिदानि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों दायो आङो बेंटल गेट थांनो ओंखारदों जेखौ बुङो एसआइ निउर'थेरापि सेन्टार होननायावहाय दा बेयाव मा बेमारनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय फुल लाबोगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदि बेमारफ्राव भुगिनानै दङब्ला इमिडियेटलि सारजोंहाय कन्टेक्ट लानो हागोन दा आं कन्टेक्ट नाम्बारखौहाय होगासिनो दङ दा जोबजासे नायलांनो हागोन दायो आङो लकेसनखौ एसे मोजाङै देखायनो नाजादों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बै बिल्डिं नुहुरदोंना बेयो जादों जाहैबाय सापागुरिनि हिमालया हटेल आं एसे जुमबोनि नैबोयो ओमफ्राय बे गोजौ नुहुरनाया जादों जाहैबाय जिथुनाखि सापागुरिनि फ्लाइअभार ब्रिज गोदान आरो ओमफ्राय खोलाहानिफ्राय फैयोब्ला नैबे फ्लाइअभार ब्रिजजोंहाय ओरै सिंजों हाबनानै साहानि लाइनजों फैनांगौ ओरैहाय थाबाय सिगनेट आरोना ओमफ्राय ओरै फैनानैहाय नैबेयावहाय बेबायदि नुखागोन नै बिल्डिं गंथाम जाबनो दा बेयावनो दं आरोखि एसआइ निउर'थेरापि आरो ओमफ्राय नै ओरैहाय बेंटल गेट जाहैबाय बेंटल गेटआबो हनै बैयावनो खाथियावनो दं आरोना दा बिल्डिंआथ' बेनानै आङो सिङाव हाबनानै देखायनोसै नैबेफोर नङा दै ओरैहाय नै फुरा राइटजों थांदो राइटजों थांनानैहाय नै बिदिबायदि सेरजोंहाय कार बायदिसिना दोनग्रा पार्किं दङ नै बेजों हाबलांनांगौ आरोना नै बे लामा फिसाजों हाबलांनांगौ आं एसे देखायनि नोंथांमोननोहाय नैबेजों हाबबोदो आन्दायनो हागौ नालाय ओमफ्राय सारनावबो कन्टेक्ट खालामनो हागोन दा बेबायदि आरोखि नैबेजों गाखोलांनांगौ बे सिरिजों दा बेबायदि आरोखि आं सिङाव थांनि दा नै बिदि आरो सिरिया ओमफ्राय आं ओरै थांनि दा नै बिदि आरोखि नैबेयावनो गोजौआवहाय दा नैबेनो आरोखि फाइनालि आं दायो मोनफैबाय गोबां कास्टमारफोर दंफैयो फैगासिनो दङ आरो माखासेया ट्रिटमेन्ट खालामजागासिनो दङ आब'आ बबेनिफ्राय गसाइगावनिफ्राय अ आच्छा माबा प्रब्लेम जादों नामा ए बाबुआ ने थाबायनायाव एसे प्रब्लेम ने अ आच्छा आच्छा ओमफ्राय फंबाय बांमारा मालिबिथा अ आच्छा नानियालाय सानैजों बै मालिबिथा अ आच्छा आच्छा दे माबा प्रब्लेमा आथिङा थाबायनो हाया ने दिनैसो फार्स्ट नामा माबा जाबाय दा मास मोनसे रानिं जागासिनो दं दा ओमफ्राय दा माबायदि कन्डिसनाव दं दा एसे मोजाङाव फैदों आरो मोजाङाव फैबाय ने सिगांनिफ्राय साबसिनाव फैबाय दा अ आच्छा आच्छा नानियाथ' बेखौसो लाबोदों ने मालिबिथा मा गामि लालथारि अ आच्छा आच्छा दे आंखौथ' सिनायखायो औ खुलुमबाय एसके ब्लग नायग्रा मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनि गोजोननायखौ बावहरबाय आङो सासे निउर'थेरापिस्ट बेंटल गेट बेयो बङाइगाव बेंटल गेट बे आंनि एड्रेस बाहाय जोङो बेबायदिनो गोबां रोखोमनि बेमारिफोर जेरै प्रथमावनो पेरालाइसखौ होनांसिगोन बेनिफ्राय सिं सानाय हान्थु सानायफोर माइग्रेन जानायफोर गोदना सानायफोर बेफोरखौ जोङो बाहाय ट्रिटमेन्ट होनाय जायो मेनुवेलि ट्रिटमेन्ट होनाय जायो बेखौनो निउर'थेरापि होननानै बुङो बेजों लोगोसे बेबायदिनो माने माखासे आयुर्वेदिकनि मुलिफोरबो जों हरदेरनाय जायो जे सानायफोरनि जेन' दिनै जुदि जों ट्रिटमेन्ट होदोंबा गाबोनबो ट्रिटमेन्ट होनो हाबावनाय बादि जों माखासे साप्लिमेन्टखौ होदेरनानै जोङो मा होनो बिनि ट्रिटमेन्टखौ जोङो कन्टिनिउ खालामो आरो दा जेनेबा ओरैनो कन्टिनिउ थायोना बेयो जों कन्टिनिउ थायो अनलि सानडे रबिबारल' जोङो बन्द खालामनाय जायो रबिबाराव जोङो रेस्ट लायो समबारनिफ्राय लानानै सनिबारसिमखौ जोंखौ लोगो मोनगोन आरो मा प्रब्लेम आदै मा प्रब्लेम हान्थु सानाय हान्थु सानाय ने
अ आच्छा ओमफ्राय दा माबायदि मोनो बेयाव होबालाय दाथ' हमथ'नो हायाखै र' मा मेव मेव मोनो एसे मोनो आरो बेखौ मोनो औ आच्छा बेबायदि आरोखि अ ओमफ्राय दा ओरैहायबो दङ नै बाबुआबो ओरैहाय नै फुरा ट्रिटमेन्ट खालामजागासिनो आरो ओरैहाय नै बिदि मा होनांगोन दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरैहायबो दङ आं एसे देखायबावनि बे ओरैजोंबो दङ फुरा ट्रिटमेन्ट खालामजागासिनो दं आरोना नै बायदिसिना मेचिनफोरजों नायगासिनो आरो आथिङावबो खादों नै मालिस दायो ओरैहाय नै मालिस खालामगासिनो दं आरो दा बिदिनो ओमफ्राय ओइथिंजायबो दङ नै सासे मादैया नाजागासिनो आरो आथिंफ्राव सानाय मानायफ्रा फुरा बिदि खालामागौ ने सार हिट होनांगौ ने जरा जरि सानायफ्रा औ दा बिदि हिट होगासिनो आरो दा नै गासैखौबो ओरैबो नै ओमफ्राय नै ओरैबो ओरै फुरा एक्सारसाइज बायदि फुरा माने बेगेंफोरखौ माबा खालामो आरोना नै आच्छा सार माने बियो जेनेबा बियो मानि थाखाय बेखौ माने फ्र'जेन शल्डार ना जायफोरा आखाइ थिखोनो हाया सानाय फैयोना बेखौ थिखोनो हायो बेनि थाखाय खुलिगोन आरो बियो ना जेब्ला नों इउज खालामबाय थागोन अल्टां उल्टां फाल्टां समावबो लुज जालांबाय थायो दा नैबे बिनानावना आखाइ सायो आरो दा जेनेबा बेबायदि खालामनानै माने जिथुनाखि आखाइ सानाय दिखोनो हाया माया सारा खोन्थाखाबाय दा बिदि आरोखि नै ओमफ्राय नै बे ब्रादाराबो फुरा मालिस खालामजागासिनो आरो जिथुनाखि आथिंफ्रा थाबायनोहाय माने जर मोना जायो दा फुरा मालिस खालामजाबाय आरो बहुद मानसियानो मोजां जाबाय आरो दै नोंथांमोनाबो बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैसोनानै दंब्ला फटाफट नैबे सारनि माबायाव फैनानैहाय मालिस खालामजाफैनो हागोन एबा गोबां मुलिफोरबो मोनो हारा हुरा बेबायदिनो जरा जरि सानाय बेबायदिनो गोबांथार थायोना दानि आथिखाल दा नोंथांमोनाबो निस्सय थाबैनो फैनानै ट्रिटमेन्ट खालामजाफैनो हागोन आरोखि दा ओरै बिनानावा नै बिदि खालामगासिनो दङ आखाइ सायो नामा नानि नोंना मा गामिनिफ्राय नानि मा आच्छा लखिमपुर गोजाननिफ्रायखा दायो आङो देखायनि नोंथांमोननोहाय सारा ट्रिटमेन्ट होगासिनो नै दा नै सारा नै बेबायदि आरो मादैया अबेनिफ्राय आङो मा बरपेटानि आच्छा माबाया निमा गोलैयो आरो मा प्रब्लेम ओरैनो हान्थु सायोमोन ने आच्छा मा दिनैसो फार्स्ट टाइम नामा दा दिनैहाय ट्रिटमेन्ट लाजेनबाय ने आच्छा ओमफ्राय नै सारानो ट्रिटमेन्ट होगासिनो दङ दा जेनेबा सारखौहाय एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय आं बे आनैया जाहैबाय बरपेटानिफ्राय फैदों बेनि प्रब्लेमा आर्थराइटिस जाबाय आरो ना नि आर्थराइटिस होननानै बुङो आरो मोनसेया जाहैबाय बेखौ डिजेनेरेटिभ चेन्जेस होननानै बुङो जायखौ माने जोङो बैसोजों लोगोसे बे बेमारा जायो बैसो जालाङोबा बैसोजों लोगोसे जोंनि कार्टिलेजआ जामलाङो आरो ना कार्टिलेज जामलांब्ला जोंनि बे गोजौनि हाराजों गाहायनि हाराजों बे नांजाबो जेब्ला जोङो बेखौ दा कल खालामगोन बेनाव सागोन आरो बेखौनो माने कार्टिलेज जामनायनि थाखायनो गोजौनि हारा गाहायनि हारा नांनायखायनो मा जायो सुद्रुबनाय जाबाय दा सानाया बारा जाबाय आरो बाहाय बुगोनबो आरो गोबाव जाबाय थेवबो बे ट्रिटमेन्ट लायोब्ला एसे गोबावनि ट्रिटमेन्ट लायोबा बे मोजां जागोन आरो माने बयनिख्रुइ बांसिन ट्रिटमेन्टआ हान्थुनियानो जायो ओमफ्राय ओरैनो सार बेयावहाय मा ट्रिटमेन्ट होनाय जायो एसे मोजाङैथ' बाहाय नै हान्थु सानायानोसै जइन्ट सानायफोर सिनस्रि सानाय बांसिन पेरालाइज बांसिन पेरालाइजनिफ्राय बे सिनस्रि सानायानोसै खर' सानाय माइग्रेन जायखौ बुङो ना आधा आधा खावसे खावसे सानाय गुनजों सानाय नैबेफोरनि ट्रिटमेन्ट जों बांसिन होनाय जायो
दा ओरैनो खोनानो मोन्दों गोबांथार सारनिफ्रायनो मोजां जागासिनो दं होननानैहाय जोंबो खोनानो मोन्दों। बिसोरो मादैमोना फैदों जाहैबाय मादैमोना धेमाजि ना लखिमपुर लखिमपुर आच्छा मादैया लखिमपुरनि दा सिनस्रि सानाय दंमोन दा बेसेसिम हामखो मादैया गावनो खोन्थाना लादो दे। दा माबायदि कन्डिसनाव दं मादै? दा सिनस्रि सानाया खमायनानै दंथ'यो। खमायनानै दं ने? हान्थुआ दा नै माबासिनो दं ट्रिटमेन्ट। आच्छा आच्छा सायोबो आरो ना? Oke, oke, maaf ya, oke, oke, yang langsung deh, ya kamu deh, दा बेफोरबायदि आरो ini जाहैबाय mesin बेखौहाय जोङो मा होनो 5-in-1 कम्बो मोनसे टेन्स मेसिन अल्ट्रासाउन्ड बायदिसिना थायो बाहाय आच्छा बेयाव फिजिअनि खामानिखौ बेजों मावनाय जायो आच्छा आच्छा जेरै बे अल्ट्रासनिक ओमफ्राय नैबे टेन्स जाहैबाय ओमफ्राय नैबे IFT जाहैबाय बेबायदि माखासे कम्बो मेसिन आरो बेफोरजों मासल्स मोदोमफोरखौ माबा खालामनाय जायो स्टिमुलेट खालामनाय जायो आच्छा आच्छा ओमफ्राय जेरैहाय नै बेफोरबायदिनो बेखौ दा मासल स्टिमुलेट खालामगासिनो दं आच्छा आच्छा बेखौ होफैदो दे दा निस्सय खोनाबाय नोंथांमोना बयबो फैनानैहाय ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन आं देखायलांबावनि मोनसे रोखोमनि पेरालाइज आरो बे पेरालाइजआ बुंनो थाङोब्ला गोदान दाख्लै थांनाय फेब्रुवारि मार्चनिफ्राय स्टार्ट जादों आरो गोबां मानसिफोर बे समाव जासावदों बेयो मा जायो आथिं फारनैबो आरो आखाइ फारनैबो जर मोना एकदम माने खुनु थाल मोना आरो ना बिनि थाखायनो मा बेखौ पेरालाइज बायदि बुंनांसिगोन जोङो खिन्थु बे स्ट्रक जायाखै ब्रेनाव स्ट्रक जायाखै ब्रेनाव स्ट्रक जायोब्ला खावसेल'सो थाङो आगदानि बा आगसिनि थांनो हागौ खिन्थु स्ट्रक जायाखै ब्रेनाव खुनु प्रब्लेम गैया प्रब्लेमा मा बिनि आखाइ फारनैबो एकदम नोरजिया जायो हरसेयावनो जानानै थायो बेबायदि आथिङाबो फारनैबो हरसेयावनो जायो लोगोसे जेब्ला आथिङा जायो फुट ड्रपबो जाफादेरनो फुट ड्रप माने जेब्ला आथिंखौ जों ओरै थिखांनो सानगोन बे थिखांजानाय नङा बे ओरैनो थाबाय थागोन आरो बेखौ फुट ड्रप होननानै बुङो दा थाबायनो हायामोन दा लासै लासै एसे थिखांनायनि मदद होनायजों थाबायजेननो हाबाय आरो दे थाबायनायलाय फंबाय दा बेबायदि कन्डिशनाव फैबाय आच्छा सिगाङाव माने बेबायदि अबस्थायाव गैयामोन थाबायनो हायामोन गोग्लैयोमोन आथिङा गुद्रुनाय जायोमोन आथिङाबो गुदे गावनो एसेब्लाबो सेन्स लानानै थाबायनो हानाय अबस्थायाव सफैबाय आरो आच्छा सिगांथ' थाबायनो हायामोन ने मिसेसनाव सोंनानै लानो हागोन दे खोन्थानानै थाबायनो हायामोन ने थाबायनो हाथारामोन एकदमबारे बिदिनो दल'ल' थाबाय थायोमोन आच्छा थिखोनांगौसोमोन सानै सानै हमनानैहाय दा एसे हासै आरो दा बेबायदि साबसिन कन्डिसनाव फैबाय मथा मथि 100आव 50आ मोजाङाव फैजेनबायानो आरो जेनेबा ने दा निस्सय मोजां जागोन नैबे फंबाया आंथ' बेवहायसो जासिगोन आं दहाय बिब'सो नामा सानदोंमोन ओमफ्राय नैबे बाबुआबो हामगोन दा बयबो बे प्रब्लेमाव जिथुनाखि भुगिनानै दङ निस्सय फैनानै थाबैनो सारनि माबायाव सिकित्सा खालामफैनो हागोन आङो लकेसनखौ फुरा देखायगासिनो दङ ओमफ्राय आङो सारनिफ्राय माखासे मिथिनानै लाबावनि दा बेफोराव मा खालामनाय जायो जेनेबा बे जाहैबाय मोनसे मा होनो हेल्पमेट होननानै बुङो बेखौ बेजों माखासे पेरालाइसिस मानसिफोरखौ जोङो फसंनाय जायो बेयो भाइब्रेसन जागोन आरो माने ब्लाड सार्कुलेसन हेड टु ट' आथिंसिमहालागै बे ब्लाड सार्कुलेसन खालामो थिग बेबायदिनो बे फिसा मेसिन बेयावबो जोङो माने गोजौनिफ्राय लानानै गाहायसिम मोनसे ब्लाड सार्कुलेसन खालामनायनि खामानिखौ बेयो मावो आरो थार्ड बेथ' फ्र'जेन शल्डारफोर जाबाय बे दानखौबायदि फिदिंनाय बेयो बेखौ फ्र'जेन शल्डार जायफोरा आखाइ थिखोनो हाया ओरैल' जायो बेफोरखौ मबे लासै लासै बिनिफ्राय फुरा बे फिदिंजोबनो हागोन आरो ना उल्टां फाल्टां हागोन होमब्लानो आखाइया थिखोजोबनो हाबाय ओमफ्राय माखासे देखायबावनि माने जायफ्रा थाबायनो सोलोंनाय मानाय सानायफोरजों थाबायथिंनो थाखाय जों बेफोरखौ बाहायो बलफोरखौ एक्सारसाइसनि थाखाय बाहायो नैबे जाहैबाय मेन जोंना पेरालाइज मानसिफोरखौ जायफ्रा माने एसेबो थाबायनो हाखाया सानाय दङ आथिंफोरखौबो हरनो हाया
जों बे मानसिखौ बे जायगायाव फसंनाय जायो बेयाव फसङोब्ला माने बे गोग्लैनायबो नङा बेल्ट दंखायो आरो गावनो गाव माने थाबायनो हागोन आरो ना बे गोग्लैनाय नङा गोग्लैबाबो बे बावसो जिरायनाय जागोन आरो बेबायदि मोनसे माने हेल्पफुल आरो बे जोंनि थाखाय दा बेनिखायनो गोबां पेरालाइज जोंनि जायगायाव बेहाय ट्रिटमेन्ट होनानै हामनानै थाबाय आरो बेबो उइदाउट मेडिसिनावहाय जोङो माने फाहामनो हानाय जादों दासान्दि लोगोसे बेथ' मोनसे मा होनो सेराजिम होननानै बुङो बेखौ बेयाव सिनस्रिफोरखौ नानाय जायो गेदा गेदि जानाय सिनस्रिफोर जायफोरा माने माबा गैया माबा मोनसे खारननि थाखाय गंबाय माबाबाय बेखौ बेजों माने रलार दङ बाहाय बे मेसिनाव फुथुनाय जायो आरो मोनसे सिनस्रि सानायनि प्रब्लेमाव जोङो बेखौबो स्ट्रेचिं मेसिन होननानै बुङो बे गोलावनो बेहाय जोङो फुथुनानै बेनि सिनस्रिखौ बे मेसिनजोंनो लासै लासै बे बोबाय थागोन आरो गावनो गाव बोबाय थागोन अब्ला बिनि सिनस्रिनि जेनाखि गेपआ खम जादों होननानै बुङो ना बेयो गावनो गाव गोबोरगोन आरो गेप मोनफिननाय जायो दा बेफोरबायदिनो सार बेबायदि जोङो गाहाय खामानि मावनाय जायो ओमफ्राय नैबेयावबो दङ माखासे बेयावहाय मा खालामनाय जायो बेवहाय जाहैबाय जोङो जायखौ निउर'थेरापि होनो ना मेन निउर'थेरापिनि जोंनि खामानिया बाहायनो जे गासैबो जोङो बेयाव मावजोबनाय जायो आरो बांसिन खामानियानो जोंना बाहाय फुथुनानै मावनाय जायो बेखौ निउर'थेरापिनि जोंनि जेसेबांनाखि फर्मुला दङ जों बे फर्मुलाखौ बे जायगायाव बाहायनाय जायो आरो ओरैबो दंफैनाय आब'मोन बबेनिफ्राय आब' सुन्दारि आच्छा मा प्रब्लेम जादोंमोन थाबायनो हायामोन नामा ओमफ्राय दा मा दिनैसो फार्स्ट नामा दायो माबायदि कन्डिसनाव दं दा आरामाव फैहांबाय ने आच्छा आच्छा दा गाव हारसिं थाबायनो हायो नामा एसे हमदेरनांगौ ने सिगां बेबायदि कन्डिसनाव गैयामोन ने हाखाथारामोन सिगां आच्छा दा एसे हमदेरोब्ला माने थाबायनो हासै आरोखि गाव खोनादेरबाय आसा खालामदों थाबैनो मोजां जागोन आदा अबेनिफ्राय आङो सुन्दारि नाम्बार 2 फाख्रिगुरि आच्छा आच्छा माबा प्रब्लेम प्रब्लेमा ब्रादारफोर जादोंमोन नालाय आच्छा आच्छा दा मा कन्डिसनाव डक्टरनावबो लांदोंमोन डक्टरनाव लांनानै डक्टरनि एडभाइस मथे थेरापि एसे लानांगोन बिदि लाबोदों ओमफ्राय दा एसे पजिसनाव फैदों सानथाम जाबाय कोडफोरा आइसिल आपनि আমি 1 নম্বর হিল লোরা আচ্ছা আচ্ছা কিবা প্রবলেম হইছে মানে পেশেন্ট লই আইছিল না আচ্ছা আচ্ছা এতিয়াহে ফার্স্ট নাকি প্রথম আজি 3 দিন হল আচ্ছা আচ্ছা কেনেকুৱা বেমাৰী আমার সেটা চলো ভালো যায় অলপ ভালো আইছে না আচ্ছা बाक्सानि दबरथनानि दिनै फार्स्ट फैदो माने पेसेन्ट लानानै फैदो दिनैहायना फैबाय थादों आच्छा आच्छा आपनि कोडफोरा दादा মই সামা কুলুমিয়াৰ পৰা আচ্ছা কিবা প্ৰব্লেম হৈছে প্ৰব্লেম আৰম্ভই আছে আচ্ছা বেদিন আগতে আহিছোঁ ইয়াত আহি অলপ ভাল পাইছিলোঁ অহা বাদ দিলোঁ পিছত আকৌ মানে প্ৰব্লেমটো এদিন দেখা দিলে তাৰপিছত আহি অলপ ভাল পাইছোঁ তাৰপিছত আৰু এটা হেৰি ল'ম মানে এতিয়া আৰামত আহিছিল না অলপ ভাল পাইছোঁ